Bilang kayaknya harusnya Tiếp khả năng này. Tini sang wan sok maya hai pan belake sini kepal kaha sini subjonal sarsong chairman song sok phagi nai sini titi edisi hafang ni naikol phang ni sakthar mani bai sengno tin rok rawui borok tabok sengno sok phagi nai roi klang mani bangai जों खाखायो बुसखां र' बरक जोंनो सुबानाय होनै गावखौ सारखा तै जों वानसोबो मा फेनाय होनै इंगे जों 3 मा माने 120 पाता इंगे तै सिनटेक्स दुइटा माइ फेमनि बागै बेलाखे सारसनो खाकसांमा तै हामबाय हायखेनो जों गोरोंगैनाय तंगलां थोहनै आनि खावो वानसोबो हामबाय अरो बरचुक हाथाय गरिया मडेल एकाडेमी स्कुल प्राइमारी स्कुल जोंनि सीएम साथारमा बाय जोंनि एडिसि हाफांनि जों 3 GCI सीट 120 खान दै टेंकी काहिनी रफायखा अरो स्कुल जाते दैबो हामथों दै हनै गोदाल के कन्स्ट्रक्शन द उनथों हे अरो सराय रवनि दै रवनि स्टक खायै ते अमखायमा नाते इहे अरो स्कुल दै न तोरवानि हे जों दैबो बसका सालो जोंनि सीएम साथार मांबाय जों अरो स्कुल दैबो जुबासो गोबां रफायनाय बरकनो आं बेस्ट विशेस बसका सानै बागै हामबाय